दा जोङो जाहैबाय सरखारनि खुनु जोङो बेवहाय सहाय लाया, जोङो जाहैबाय इन्टारनेसनेल लेभेलाव थाङो। दा सरखारनि बिसयै सरखारनिफ्राय माबा मदद मोननाय मोननै बिथांमोननिफ्राय बिथांमोनानो साबसिनै बेखौ बुंनो हागोन आरो। खुलुमबाय, आं United tribal organisation of Assam, लोगोसे member organisation international land coalition ILC नि जानानै आरो लोगोसे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन आरो लोगोसे गेटसेमानि मेन मेड फरेस्ट केम्पनि जायफोर सोद्रोमाफोर आरो जायफ्रानाखि धनस्रि सिखारदाङानि मेम्बार बिथांमोन, बिसोर साफ्रोमनिबो जानानै नोंथांमोनबो नुजाफैनो हानाय जोंनि बे प्रेस मिडिया लोगोफोरखौहाय हामबाय होनग्रोयो। दा दिनैनि जेनाखि जोंनि प्रेस मिट खालामनाय, लोगोसे जोङो जे क'क्राझार आरो चिरांनिफ्राय फैनायनि उद्देस्स'खौहाय आङो जोंनि फैनायनि उद्देस्स'खौ खोन्थानो सानदों। बेनो जाहैबाय थांनाय मासनि 19 थारिखआव आङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै साउथ करियानि इउसु होननाय जायगायावहाय थांदोंमोन। आरो बेयाव थांनायनि उद्देस्स'आनो जाहैबाय UNFCCनि क्लाइमेट उइक 3 होननाय मोनसे प्रग्रामावहाय आं एटेन्ड जाहैदों। नोंथांमोनाथ' मिथिखागौ UNFCCआ मा जिनिस, मा संगठन बेयो। बेयो जाहैबाय United Nations framework convention on climate change. दा बे अर्गानाइजेसननिफ्राय आंखौहाय थागिबि हिसाबैहाय, बर'फ्रा जे आसामनि थागिबि बेखौ मिथियो। दा बे थागिबि हिसाबैहाय जोङो जेनाखि डेलि लाइफआवहाय जोङो जेनाखि इउस खालामो, दे जायफ्रानाखि डेलि जिबनावहाय जिबन जापन खालामो, बेवहाय जे जोङो नेचारजोंहाय लोगोसे थाफानानै जोंनि लाइफखौहाय खांबोगासिनो दं। बे हिसाबैहाय as a knowledge holder, indigenous knowledge holder ओमफ्राय प्रेक्टिसनार हिसाबैहाय आंखौबो बेवहाय इनभाइट खालामदोंमोन। ओमफ्राय बेवहाय थांनानै आङो जोंनि बर'फ्रा जेरै जों डेलि जिबनावहाय थायो, दंफां लाइफांखौ जों जेरैबायदि अनो, बे परिबेसखौ जेरैबायदि जों मोजां मोनो, कनजारभेसननि थाखाय जेरैबायदि जों मोजां मोनो, जेनाखि बाय'डाइभारसिटि बेवहाय जोंहाबो आखाइ दङ। दा बेफोर गासैबो क्लाइमेट चेन्जनि मोनसे क्लाइमेट चेन्ज जानायावहाय मोनसे अबदान, माने बियो क्लाइमेट चेन्जनि अबदान नङा, माने क्लाइमेट चेन्ज कन्ट्रलावहाय जोंहा जेनाखि अबदान दं, जोंनि बे कालसारनि दारै बा जोंनि इन्डिजिनास नलेजनि दारै बेखौ जोङो आङो बेवहाय खोन्थाहैनो हादों। ओमफ्राय दिनै बेवहाय फैनायनि खार'ना जाहैबाय बे गेटसेमानि फरेस्ट बिथांमोना जेनाखि 35 जन मानसिया दिनै 10-15 बोसोर जाबायदां, आं जुदि भुल जायाखैब्ला आरो, बिथांमोना 10-15 बोसोर बिसोर खस्थ' खालामनानै, हयथ' बांसिनबो जानो हागौ नामा, दा बिथांमोना 35 जन मानसिया जोबोद खस्थ' खालामनानैहाय 10 लाख 1.5 मिलियन होनदों, थारमाने 15 लाख दंफां फुलि गायनानै मोनसे बियो रेकर्ड खालामदों आरोखि। माने मानसिफ्राथ' बुहुमावहाय जोबोद दंफां गायदों, लाख लाख कौटि कौटि गायदों, नाथाय बेबायदि गायनाय उदाहरना बिराद खम। मानोना 35 जन मानसिया गावनि थाखा फैसा गारनानैहाय बे जोंनि मिथिंगाखौ अननानैहाय जेनाखि सेक्रिफाइस खालामदों, बे मोनसे वर्ल्ड रेकर्ड बादि होननानै आं गावनिफ्रायबो सानो। आरो जेब्लानाखि आङो बि बिथांमोननि खामानि मावनायखौहाय इन्टारनेसनेल लेभेलावहाय जि प्लेटफर्माव थांनानैहाय आं आंनि कलिग्सफोरनो जेला खोन्थायो, बिथांमोना आसरित नांनानै बुंदों नंथारगै गमामायैनो बियो मोनसे वर्ल्ड रेकर्ड जानायनि मोनसे पइन्ट होननानै बुंदों आरोखि, वर्ल्ड रेकर्ड बादि होननानै बुंदों आरो। दा बिनिखायनो आं बेवहाय फैदों दिनैहाय। जोङो आंल' नङा, अल बर' एक्स भलन्टियार फर्स ओमफ्राय इउटिअनि जोङो फैनानैहाय बिथांमोनखौ हामबाय होननायजों लोगोसे बिथांमोना माबोरै मा खालामनानै एफाग्राम खस्थ' खालामनो खामानिखौ मावनो हाखो, नैबेफोरखौ जों एसे मिथिफैदों। आरो फिउचारावहाय बिथांमोना मा प्लेनिं लादों बेखौबो जोङो एसे खबर लाफैदों। लोगोसे जोंबो जेनो इन्डिजिनास मोनसे अर्गानाइजेसन, थागिबिनि मोनसे अर्गानाइजेसन बा इन्टारनेसनेल लेभेलावहाय मोनसे प्लेटफर्मावहाय मेम्बार अर्गानाइजेसन हिसाबैहाय जोंबो जेन माबा मोनसे बिथांमोननो सहाय होनो हायो नामा होननानै जों फैनानै बिथांमोनखौ लोगो हमनानै जों माखासे डिसकासनखौ खालामलायदों। गोदान थांखि जों फैनानै जोबोद नुफैनानै गोजोनदों। बिथांमोना गमामायैनो गावनि खस्थ', गावनि माने परिस्रम खालामनानै टाइम सेक्रिफाइस खालामनानै बिथांमोना मावबाय, बेखौ जों नुबाय। नंगौ बेवहाय आरो माखासे मावबावनांगौ दं। ओमफ्राय नैबे खोथाखौहाय आङो दिनैहाय। खोनायोल'मोन आरो दिनै फैनानै नुफैबाय। आरो नैबे खोथाखौ आङो निस्सय नेक्स्ट बाराव जेलानाखि इन्टारनेसनेल लेभेलाव, इन्टारनेसनेल प्लेटफर्माव थांनानै जेलानाखि आं बाहागो लाहैगोन, बेवहाय बे नुनाय जेनाखि माखासे नांगौ जिनिसफोर, जेरावनाखि माखासे बिफांफ्रा थैबाय, बेवहाय जोङो गायसननांगौ, नै बेफोरबादिखौहाय जोङो बुंहैगोन। माबाफोर मदद खालामनो बेनि अनगायै माबाफोर थांखि लादों? जोङो मेन आसल बुस्थुआनो जाहैबाय बिथांमोनखौहाय जोङो इन्टारनेसनेल लेभेलावहाय मोनसे प्लेटफर्मावहाय बिथांमोनखौ इन्ट्रडिउस होनांगौ। आरो आंनि मिथिनायावहाय, माने आंनि जेनाखि कलिग्सफोर दं, इन्टारनेसनेल प्लेटफर्माव जायफोर दं, बिसोरजों आङो रायज्लायनानै मिथिदों, जेलानाखि आङो बे गेटसेमानिनि जेनाखि 1.5 मिलियन दंफां फुलि गायनायखौ जेला खोन्थायो, बिथांमोना बुंदों जाहैबाय, बियो जुदि मोजाङै माबायोब्ला बेबायदि आं खोनाफेराखै, बियो बुंनो थाङोब्ला बोरैबाब्ला वर्ल्ड रेकर्डबो जागोन। माने गुबुना गायो, सरकारासो गायो, खिन्थु इन्डिभिजुवेल बिथांमोना 35 मेम्बार्स बिथांमोना ज' लानानैहाय बे नेचारखौ अननानैहाय बे जेनेबा बाय'डाइभारसिटिनि थाखाय जेनाखि सेक्रिफाइस खालामबाय, बे मोनसे माने वर्ल्ड रेकर्ड जानानै दं बादि होननानै आंनि सायावहाय बिथांमोना फोरमायथिदों। सरकारनिफ्राय माबाफोर मदद लानो नोंथांमोननिफ्राय थांखि लादों? सरकारनिफ्राय मदद लानाय लायै, बिथांमोना जिहेतु जेपिएमसि, जेएफएमसि खा, जइन्ट फरेस्ट मेनेजमेन्ट कमिटिखा, दा बिथांमोना सरकारनि मोनसे अंगखा। दा जोङो जाहैबाय सरकारनि खुनु जोङो बेवहाय सहाय लाया, जोङो जाहैबाय इन्टारनेसनेल लेभेलाव थाङो। दा सरकारनि बिसयै सरकारनिफ्राय माबा मदद मोननाय मोननै बिथांमोननिफ्राय बिथांमोनानो साबसिनै बेखौ बुंनो हागोन आरो। गोदानै माबाफोर प्रजेक्ट लाना खामानि मावफिननायनि थांखि लादों? प्रजेक्टआथ' जोंना बे थाखायो, माने जिहेथु जोङो थागिबिनि मोनसे संगठन नालाय, जोङो आइएलसि नि मेम्बार हिसाबैहाय इन्टारनेसनेल लेभेलावहाय बिराद बिदिनो फान्डफोरखौ हरो। ओमफ्राय थिग बेबायदिनो गुबुन गुबुन एनजिअफ्रा फान्डफोर लाबोनानै बेबायदि क्लाइमेट चेन्जनि थाखाय, क्लाइमेट कन्ट्रलनि थाखाय, बाय'डाइभारसिटिनि थाखाय बिथांमोना जेनाखि खामानि मावो, बेफोर गासैबो इन्टारनेसनेल लेभेलनिफ्राय फान्डफोरखौ लाबोयो। दा जोंबो जोंनि हानायमानि जोङो बे जोङो प्रथमावहाय बिथांमोना जि मावदों खामानि, जेरैबायदि बिसोर डेभेलपमेन्ट खालामदों, दा बेफोरखौ खोन्थानानै मोनसे माने पिकचार दिन्थिग्रोनानै, मोनसे एक्सप्लेनेसन हैग्रोनानै जेन जोंबो माबा मोनसे फान्ड मोनबोनो हायो, नै बेनि थाखायबो जों दिनै बेवहाय फैनाय जादों। बिथांमोनाथ' मिथिंगाखौ रैखा खालामनो थाखाय खामानिखौ मावदों, नाथाय थागिबिफोरनि हाफोरखौ माखासे गुबुनारिफ्रा दखल खालामनानै मिथिंगाखौ नस्थ' खालामनो थाखाय नाजादों। बिथांमोननि थाखाय नोंथांमोना मा मेसेज? बिनि दायिया जाहैबाय सरकार एक नम्बर। जिहेथु जोंहा फरेस्ट डुवेलार्स एक्ट दङ 2006, जि फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006, बे आयेनखौनो जेरै बिथांमोना आखरे आखरे इमप्लिमेन्ट खालामोबानो दानो बे फरेस्ट हायावहाय जायफ्रानाखि नन ट्राइबेल, बिसोरो बे हायावहाय थानो मोना। गाबोननो बिथांमोनखौ इभिकसन खालामनो हायो सरकारा, मानोना बे फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006आव बुंनाय दङ, 2005 सननि 13 डिसेम्बर बिहालागै नन ट्राइबेला जुदि दंमोनब्ला बिथांमोना 75 इयार्स थानायनि प्रुफ होग्रोनो हानांगोन। माने 13 डिसेम्बर 2005 सनसिम बिसोरो, अब्ला हमना लादो 30-40 सननिफ्राय थानाय, बिसोरो प्रुफ होनो हाग्रोनांगोन, अब्लासो नन ट्राइबेलफ्रा थानो मोनो। खिन्थु जोंनि एसटिनि खेथ्रआवहाय जोङो जुदि 2005 सननि 13 डिसेम्बरसिम जोङो जुदि बेवहाय थानायनि प्रुफ होनो हायोबानो बे फरेस्टनि हाया जोंनि जायो। खिन्थु जोंनि खेथ्रआवबो बेखौ आङो दिनै नोंथांनि दारै बुंनो गोसो जे जोंनि बर' रायजो बा ट्राइबेल रायजो राजाफ्राबो अन्नानै नैबे आयेनखौहाय मानि, जेन 2005 सननि 13 डिसेम्बराव जायफ्रा हाबनानै दं, बिथांमोनाबो खिन्थु बेवहाय थानायनि माने आयेनगतभाবে राइट्स गैया। जाय बिथांमोना दखल खालामनानै दं, बिथांमोननि सायाव सरकारनिसिम नोंथांमोननिफ्राय माबाफोर नारसिननाय थागोन नामा? नारसिननाया जोंहाथ' जों अलरेडि डिमान्डखौ खालामगासिनोखा। बिलङा जोङो बेल्ट ब्लकखौबो जों डिमान्ड खालामदों, केस गेलेबाय जोङो। जोंना मोननै आयेन दङ, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक, ओमफ्राय बे फरेस्ट डुवेलार्स। दा बेवहाय जोङो नोंथांमोननि दारै आरोबाव दिनै जों जावले जावले खावलायबाय आरो दिनैबो नोंथांमोननि दारै खावलायनायजों लोगोसे डिमान्ड खालामो, आसाम सरकारा इमिडियेट बा भारत सरकारा इमिडियेट बे आयेन मोननैखौहाय आखरे आखरे मानिनांगौ, मावनांगौ, इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ। बिनि आयेनानो जाहैबाय। मोनसेया जाहैबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आइन, मोनसेया जाहैबाय फरेस्ट डिलार्स एक्ट 2006।